आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बराय हरग्रोबाय नाय नोंसोर आं दायो मा मावनो नागिरदों गारिया ओरैबायदि लेथ्रामोन आरो सुहांबायबो आरो नै ओमफ्राय गारिखौ माने सुना लानोसै स्कुलाव लांनो बिराद लासिं सिं जायो नालाय नै सुगासिनो दं जा लेथ्राखामोन नै हाद्रि गोजा दुगैजोबनायमोन आरोना एकदम लासिं सिंनो ओमफ्राय दा दिनै सानदे नालाय सुना लानोसै आराम खालनो आरो दिनै सुवाबाथ' सोलाबनाय नंला नै गाबोन मोननिफ्राय यानि स्कुल जासिगोनलाय नालाय दिनै रबिबारखायसो सोलाबबाय सान्दुङाबो बाब्रे बा ओरैबायदि गारि फुल्लाजोंनो फटक लाहोबावनोसो नागिरदोंमोनहाय हाद्रिजोंनो गारि हाद्रिजों आंखौसो फटक लाहोबावनो नागिरदोंमोन सुगासिनो आरो नै दा मुगाया गंसे नांबावगौमोन गंसे जाल' जाबाय नै खम जाबायथ' रायलायबाय थानोसैल' आरो ओमफ्राय दाबो गावहा जागासिनो ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नै फुगासिनो उनखै नुवा सिगांखै सुनानै आंखौ रायबाय थाबावो रायलायबाय थायो होननानै बै भिडिअ खेबनायखौ मोनथिबावाखै खोमा बियो एकदमबारे थार बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा आयौ नै बिजिया माबा ना बिजोर गैया गजब बेइज्जती है बे आंनि गस्लामोन आरो आगोलाव बेखौ मिनिबावबायसो आगोलाव आं गानोमोन आरो दायो हामला बियो फिसाद्राय जाबाय ओरैबायदि नायजायामोन आरो बाब्रे बा गारिया खोल फुनानै लानोसै लोगोफोर हौवाफ्राथ' थाया नालाय उफाय गैया हौवाफोरनि खामानिखौ मावनानै लानांगौ जायो माथो बाव हिनजावफोरनावबो दम थायोना रुको जरा सबर करो ने सुनो हायो मावनो हायो खामानिखौ मावनो हायो जुजिबा बाब्रे खोल फुनसै साखामायनि फुनांगोन ना मालाहाय बांद्राय लेथ्राबा लांला जिना स्कुलाव मानसिफोरा खोल सुनानै लाबोयो नालाय बेखायनो जोंबो सुनानै लाबाय दिनै रबिबारखाय सियार मोनबा गाखोनो हागौमोनबो इयाव सायाव आरामनो नै इयाव दै एसे होनांसिगोन दै होआबा रानथाबगोन बियो जों माजों सुदों मिथिगौ लोगोफोर सेम्फुजोंसो सुदों जोङो सेम्फु रा थेंफाखौ रानथाब जानो गिदों गाखोनो थिनबावबायहाय फिसाजों आराम जागौमोन हा बिदिलाय बोरै आइया बिदिखि गाखोजाबाय बायो हा गोलैबायगोन मागोन ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है हौवा बायदि होनलायगोनहाय ने लोगोफोर ओरै गाखोनोसैलायहाय फारसेखाय लोगोफोर नायलाय आइया हेलौ लोगोफोर हेलौ आइयो दासिम थायो बिब'आबो आइयो गावहाथ' गाखोनो हाया गावनिया नै ओरैहाय मोदोमानो बिब'निया अरे कहना क्या चाहते हो गाव गाखोनो हाया लोगोफोर बिब'आ आयु गोलैलायनोसैहाय सोर बासायनो रावबोथ' गैया हौवाफोर बासायग्रा समझ रहे हो आप गोलैबाय गाबा थैखाबाय आं नम्बर फु बांद्राय फेक रायलायबाय थायो सान्दुंबो गोसाथार हायनो बेल' सान्दुंआनो नांबायबायो नामा नोंनाव नम्बर फु आरो बै खर'खौलाय मारै मोननो हागोन आरो खर'खाय बे खाफालावल' मोजां बोथोरनि सान्दुंआ नाङो नामा फु नम्बर फु रानथाबजोब्बाय सान्दुंआ बेयावल' नाङो ओमफ्राय बेलेगाव नाङा नम्बर फु फेक लेक्सारल' मालायखौ थिनगासिनोहाय गावहाथ' गाखोनो हाया नै
माबार फुनो नामा नै थाबायनो गजब बेइज्जती है नों थिखोनो हाया मोदोमखौ ओंखारसै जाबाय जाबाय आयौ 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 मोदोम ओंखारबावनांगौ माथो जाला नै जाला आं मोदोम ओंखारबावनोसै आयौ सान्दुं ओंखारो गोजौआव एबारनिया लोगोफोर आगोलखै गाखोलायबाय आङो आगोलखै एबसिस बायदि मोनलायदों माथो बै माबा राजा हिन्दुस्तानिनि बायदि राजा हिन्दुस्तानिनि करिश्मा एक्ट्रेस बायदि मोनलायदों आङो आया ओइ साला जासिगोनहाय बल बल जाबाय एकदम चकाचक ओइ फुलाबायथारबाय दाउखिबो दंबावोसोमोन फुबायसो दाउखिबो दंमोन आया दै गैबावला माथो दै सारनानै लानोसैहाय नै माबा नङाबा बै स्राबा रानथाबनानै आरो उल्था फुल्ला फुल्ला जानानै मैलायासो बांसिन जागोन मामबार मामबार दासो आराम नुलायबायहाय नायजालामोनहाय दासो ओंखाम जाखांदों जाखांग्रा सुना लाबायनो आरो दा एसे बेलासियावबा गोजांसिगोन ना बेखायनो मामबार मामबार गोसोखांनायावनो रबिबारखायबो सुनानै लाबाय आरो दासो जाखांदों ना ज'नोनो मोनाखै आं थोनो मोनलायबाय माबोरैबा उदैयानो सेमाखैना एबारसो सेमसिगोन खोमा गारि सुबायना एबार चकाचक गासै क्लिन क्लियार जाबाय क्लिन क्लियार जाबायहाय जाहां गारि सुबायना ओमफ्राय आं खिनोसो ओंखारबाय अरे कहना क्या चाहते हो सुखांबाय एबार सुखांबाय आरोना साफा नुबाय फिसालाया मेथाइ जाहैनो नागिरदों ओइ खाथियावनो आरो गोजान नङा मेथाइ जाना मा चल आंबो खुलिदला खुलियाखै दिनै रबिबार ना दसे उन्दुनानै सिखारनानै दुगैबाय साथिबो सावनांगौ ना मेथाइ बिनायखाय ओमफ्राय नै मेथाइ बायनो फैबाय आरो खुलिदला खुलियाखै रबिबार हाहामदोंसो खोमा दखानखौनो हनै माथो बाहेरायावसो दं नैबे दखानाव फैलायबाय मेथाइखौ लांसै नों लादो मेथाइखौ माखौ लानो लादो नोङो मेथाइखौ लादो नोंनि गोसो बायदि लादो नोङो माखौ लायो बे दखानाव लाखांबाय मेथाइ ओरै सामब्राम लायनो सामब्राम होबाय आरो फैबाय नै मेथाइखौ हनै गथ' सानैया रानबावो देखो ये दो ग्रैंड का दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो